गिबियावनो बयखौबो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोबाय। आसा खालामो बयबो मोजाङैनो दङ। दासिमनि मोननैसो खौरांफोरा जाबाय बिटिआर सरकारा एपिएससि आनजादाव उथ्रिसारनो हानाय बिटिआरनि सा 50 बिजाथिफोरखौ बरायदों। कक्राझारनि बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजों गासै सा 50 बिजाथिफोरखौ बरायनाय जायो। बे हाबाफारियावनो बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बाहागो लानानै गासै फरायसाफोरजों लोगोसे नखरनि दिथागिरिफोरखौ गाहाम हामलायथि बावदों। बे बाथ्राखौ मख'नाया जोबोरैनो गोनांदि थांनाय एपिएससि आनजादनि फिथाइयाव बर' हारिनिफ्राय गासै सा 40 बिजाथिफोरा उथ्रिसारदोंमोन। लोगोसे बे बाथ्राखौबो मख'नाया जोबोरैनो गोनांदि बिटिआर सरकारनि गिबियै आजावना लानाय बड'फा इउएन ब्रह्म सुपार 50 मिसननिफ्राय गासै सा 7 बिजाथिफोरा एपिएससि आनजादखौ उथ्रिसारदोंमोन। बैसोर गासै बिजाथिफोरखौ लाफानानै बिटिआरनि गासै सा 50 बिजाथिफोरा एपिएससि आनजादखौ उथ्रिसारनो हादोंमोन। बेयो बर' हारिनि थाखाय जोबोरैनो गोग्गाथाव। बेखौ लानानै बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मोनसे मेहेरगोनां हाबाफारि लानायनि गेजेरजों गासै सा 50 बिजाथिफोरखौ बरायनाय जायो। दुलाराय बर' फरायसा आफादनि 56थि थान्दै जख'न्थाइआ फैगौ फेब्रुवारि दाननि 2, 3 आरो 4 अक्ट'आव गलाघाट जिल्लायाव खुंफुंजानो थांगासिनो। बेनि खामानिया गोख्रैयैनो सोलिगासिनो। बे हाबाफारिनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादा बर' हारिनि थामोनथा दावगाथायनि थाखाय बे जथुम्मायाव गोख्रोंथार माखासे थांखिफोर लानाय जागोन होननानै फनेन्द्र बसुमतारी बिथाङा मिथिहोदों। बेजों लोगोसेनो बिटिआर गोरोबथानि दफाफोरखौ माबोरै गोख्रोङै मावफुंलांनो हागोन बेनि सायाव सावरायगोन आरो जोंनि सोलोंथाइ, रांखान्थि आरो समाजखौ जौगाहोनायजों लोगोसे गुन गोनां खालामनो हायो बेनि सायाव गोख्रोङै सावरायगोन होननानै मिथिहोबावदों। बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय नखरफोरनो बिटिआर सरकारा दिनै एबा 27 जानुवारियाव गासै 200 नखरफोरनो राङारि अनसुंथाइ होनो फोसावनानै होदों। बे हाबाफारिया थारैनो बाख्नायजाथाव। जाय हाबाफारिखौ थाबैनो मावफुंनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफाद आरो बिटिआर गोरोबथानि सागानगिरि आफाद हिसाबै बारग' एनडिएफबि आफादा खावलायबोबाय थादोंमोन। थिग बेबादिनो बिटिआर सरकारा बेखौ होनो लानाया जोबोद गोजोनथाव बाथ्रा होननानै फनेन्द्र बसुमतारी बिथाङा बुंथिदों। नाथाय गुबै बाथ्राया बेसोदि मुंख्लं नखरफोरखौ दिनै सानोब्ला 1987 मायथाइनिफ्राय लानानै 2020 मायथाइनि 27 जानुवारिसिम मुंख्लं नखरफोरा गासै 5,000नि खाथियाव दङ। दा बेनि गेजेराव फारि फारियै बिटिआर सरकारा राङारि अनसुंथाइ होनो नाजादों आरो खेबसेयैनो नङाब्लाबो फेज वाइजयै होनो नाजादों आरो बेखौ बरायदों। नाथाय थालांबावनाय गोबां मुंख्लं नखरफोराबो थाबैनो राङारि अनसुंथाइखौ मोनफुंनो हायो। बेनि थाखाय सरकारा गोख्रै खामानि मावनानै गंफ्रोमबो मुंख्लं नखरफोरनो अनसुंथाइ होनायखौ खालामना होयो बेखौ खावलायदों होननानै फनेन्द्र बसुमतारी बिथाङा बुंथिदों। बर' हारिनि गेजेराव जोबोरैनो गोजोनथाव आरो गोग्गाथाव खौरां। भारत सरकारनि देरसिन माननि बान्था पद्मश्री बान्थानि थाखाय सायख'जादों। बर' हारिनि सासे जाफुंसार आबादारि सर्वेश्वर बसुमतारी बिथाङा चिरां जिल्ला बिजनी फानबारिनि थागिबि सर्वेश्वर बसुमतारीया पद्मश्री बान्थानि थाखाय सायख'जानायाव गासै बर' हारिया गोग्गानाय आरो रंजाखांनाय मोन्दों। बे बाथ्राखौ मख'नाया जोबोरैनो गोनांदि बर' हारिनि गेजेराव गिबियै पद्मश्री बान्थाखौ मदाराम ब्रह्म, बेनि उनाव कामेस्वर ब्रह्म, बेनि उनाव डक्टर मंगलसिं हाज'वारिनि उनावनो दायो गुबुन सासे आबाद बिथिंनिफ्राय सर्वेश्वर बसुमतारी बिथाङा पद्मश्री बान्थानि थाखाय सायख'जादों। इजराइल आरो पेलेस्टाइननि गेजेराव जानाय दावहाया दासिमबो जोबनानै थाङाखै। बे दावहायाव गोबां सुबुंफोरनि जिउ खहा जानायजों लोगोसे गोबां सुबुंफोरानो गोब्राब जोखोम जानो गोनां जादों। थिग बिब्दिनो गाजायाव इजराइलआ गिख्रंथावै बमा बारुदजों गाग्लोबदों। थांनाय 24 घन्टायाव इजराइलनि गाग्लोबनायाव गासै सा 183 पेलेस्टाइननि सुबुंफोरनि जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जादों। दासिमनि मोननैसो गोनां खौरांफोरा बेनोमोन। गोजोन्थों।